बिक्रम दैमारी नोंथां आंनि आखाइखौ दानस'नो हागोन जुदि हाग्रामाया फाराव फैयोब्ला फैया खोनानो नुवाखै नोंसोरलाय खानाफोर उइलियाम नार्जारिया मालाबाबो जोंनि जुमदारनिफ्राय देरनानै थाङा हाग्रामाया जेरै सिखाव थिग बेबायदिनो बेबो सासे सिखावसो खुलुमनाय साइजआनो माने सिखाव साइजनिसो लानायखौ खम दाखालाम रायजो लानायखौ खम दाखालाम खिन्थु भटआ बिथांनो होनानै लाब लानायखौ खम दाखालाम रायजो लानायखौ खम दाखालाम खिन्थु भटआ बिथांनो होनानै लाब माबादि मोनदों प्रहलाद बाबु कास्तम बाबु आरो आमार कमल आजाद बाबु आर जोंना बिक्रम दैमारी माबादि मोनदों नुबाय दा नुबाय बे मैयानि उदालगुरियावहाय एपइन्टमेन्ट होनाय 1136 जन फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट होनायखौ नुबाय दा नुवाखैबा नायनानै ला खानाफोर मबाइलाव नायनानै ला ससियेल मिडियायाव बिराद भाइराल जासोगासिनो दं आर जोंना प्रमद बर' बिथाङा रावखौबो माइगाब जुजाय खालामाखै गामि गामि बयबो साख्रि मोनदों गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रानो साख्रि मोनदों जों लागावबो साथाम साब्रै साख्रि मोनदों सारा बिटिसियावनो साख्रि मोनदों बयबो बिना फैसानि जों लागैनि आदै बिनेश बिनि फिसौजो बिपिएफनि नेता बियो बेनि फिसौजोआबो बिना फैसानि एपइन्टमेन्ट मोनबाय मैया उदालगुरियावहाय आरो आं एग्जाम्पल होबावनो हायो नोंथांमोननि लिडार बे जोंना लांसार बाबु गुमानि एमसिएलए रहिन्द्र ब्रह्मनि फिसाला बिथाङाबो थाइसे थाखा होआलासेनो एपइन्टमेन्ट मैया मोनदों आरो बेबायदिनो जोंना शैलेधरमोननि फिसाफ्राबो एपइन्टमेन्ट मोनदों बिसोरनाव सोंहैथां बे लांसारमोननाव शैलेधरमोननाव नोंथांमोना सोङै थाइसे थाखा होनांनानै बिसोरो साख्रि लादों नामा प्रमद बर'नो नोंसोरो जाबादि एकबारे आवाज होयो जाबादि माने गान गायो जोंनि प्रमद बर' बिथांखौ लाजिनांगौ नोंथांमोना लाजिनांगौ आंथ' लाजियोसो नोंसोरखौ जाबादि गारमा हब्रा हब्रा बुङो लाजिनांगौ नोंथांमोना बेबादि बुंनाया नंखाय खोथाखौ बानसावबायनाया बिराद अन्नाय फाब नांगोन नोंसोरो सालाफोर बिक्रम बाबु आं बुङो फाब नांगोन नोंसोरो कास्तम नोंथां आरो प्रहलाद बाबु आजाद बाबু মই কৈ আছো আপোনালোকে পাপ লাগিব যেনেকৈ গান বজাই আছে আপোনালোকে চাকৰি দিব নোৱাৰা আপোনালোকে গান গাইছিলে চাকৰি দিয়া নাই এতিয়া প্ৰমোদ বৰাই আল্লাহ आरो जोंना नै कयेकदिननि फरेनो प्रमोद बर' सारा आरो थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि सेंट्रेल सिलेक्शन बोर्डनि दारै थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रि होनो थांगासिनो दं बाहायबो बिना फैसानि साख्रि होगोन जोंना प्रमोद बर' सारा नोंथांमोना नायबाय था कयेकदिननि उनावनो थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि एपइन्टमेन्टखौबो होनो थांगासिनो दं आरो बेबो बिना फैसानि जोंनि बिटिसिनि साधारन रायजो राजाफ्रा साख्रि मोननो थांगासिनो दं रायजोफोर बिटिसि इलेक्शननि जोंना सेप्टेम्बर मासनि सिगांनो बे एपइन्टमेन्टआबो ओंखारगोन आं दिनै नोंथांमोननो एसुरेन्स होयो लेरना ला बे हले एकदम 100% सैथो आरो नै खोनासं प्रहलाद बाबु आरो जोंना बिक्रम बाबु आरो कास्तम बाबु गोसोआव ला नोंथांमोना सिमा बारायाखै होननानै बुंबाय थादों दा सिमा बारायदोंना बारायाखै नुदोंना नुवाखै नोंसोरलाय खानाफोर सिमाबो बारायबाय साख्रि होनो हायाखै बेखौबो होबाय जोंना प्रमोद बर' सारा आरो मा नांबावगौ आरो जोंना दा बावैनो बे बिटिसि इलेक्शननि सिगांनो जोंना प्रमोद बर' सारा एसुरेन्स होदों कमसे कम 40,000 फेमिलिनो 40,000 फेमिलि जायफोरनाखि पिजिआर आरो फरेस्ट लेन्डआवहाय रायजो जागासिनो दं जोंनि बिटिआर बासि रायजो राजाफ्रा बर'आ होन सावथाल लानो होन आरो ओरैहाय जोंना राजबंशी बेंगलि जिकुनु हारियानो जा मानो बिथांमोननो जोंना प्रमोद बर' सरकारा माने 40 निफ्राय 45,000 सिम फेमिलिनो हा पाट्टा होनो थांगासिनो दं प्रहलाद बाबु बिखाया नोंसिना मावग्लुंहैजोबसिगोन एबार बे 40,000 माने हानि पाट्टाखौ होयोबा मिथिबाय
खोनासंना ला कास्टम बाबु नोंसोरो मेगन खाना मानसिफ्रा कमल आजाद आपनाखौ কৈছো মই অলপ মনোযোগ কৰি মোৰ কথা শুনিব যেনে प्रमोद बर' सारा जेरै जबान होदों एरै खामानि मावदों 100% खामानि मावगासिनो दङ नोंसिना फाग्रामा महिलारि बिथाङासो मिसलिया बिथांनि आमोलावसो मेला गामि गामि न'आव माने न' होनायफ्रा माने आद्रा खिद्रा जानानै थाजोबदोंमोन जोंना प्रमोद बर' सरकारना मोनसे गामियावनो नोंनो 100टा 200टा न' हाबदों न'आ कन्टिनिउ जागासिनो दङ कमप्लिट आद्रा खिद्राबो गैया जोंना प्रमोद बर' सरकारनि दिनावहाय खुनु न'आ आद्रा खिद्रा गैया नोंसोरनासो गोदोनि दिनावहाय आद्रा खिद्रा दाबो अबेबा जायगायावहाय ओरैबायदि एकबारे आद्रा खिद्रा जानानै दङ जोंनि प्रमोद बर' सारा जेरै खोथा होयो ओरै खामानि मावो नोंसिनि हाग्रामा महिलारि बिथां बायदि मिसलेया नङा थगायसुला नङा जोंनि प्रमोद बर' बिथाङा दा बेनिखायनो जोंनि प्रमोद बर' बिथांखौ जोङो एकबारे गोसो गोरबोयै मोजां मोनो आरो जोङो बिथांनोनो देग्लायबो भट होगोन आरो बिथांनि सरकारानो 100% एबारबो सरकाराव फैगोन आरो जुदि सरकाराव फैयाबा नोंथांमोननि सिगाङावहाय लिरना ला नोंथांमोननि सिगाङाव दिनै माने खोथा होयो आंनि आखाइखौ दानस'नानै लागोन आं रायजोफोर आरो जोंना कास्टम बिथां आरो प्रहलाद कमल आजाद खोनासंना ला अलप हुनिबो आपनि बिक्रम दैमारि नोंथां आंनि आखाइखौ दानस'ना होगोन जुदि हाग्रामाया फाराव फैयोब्ला फैया मालाबाबो फैया जोंनि प्रमोद बर' बिथाङानो सरकाराव फैफिनगोन बे 100% खाथां आरो आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों रायजो राजाफोरनि सिगाङाव आङो क्लियार आंनि गोसोनि खोथाखौ बुंनो नागिरदों आं सासे साधारन रायजो जमदुवारनि सासे साधारन रायजो हिसाबै आं बुंनो नागिरदों बाथ्राया जाहैबाय नैबे बासबारिनि फाग्लि जरायावहाय थार्मेल पावार प्रजेक्टआ बासबारियाव जे जानो नागिरदों बासबारिनि रायजो राजा आइ आफामोना रंजानांगौसो रायजोफोर नोंथांमोना एसे गोसोआव ला बे हाग्रामानि दालालिफोर बिक्रममोन सोरबा माबा बनजित मन्जिलमोन बा जोंना प्रहलादमोन आरो नोंना मा होनो कास्टममोन बिथांमोना नोंथांमोनखौ मिसगाइडसो खालामफैदों पलिटिकेल भिक्टिम खालामफैदों उनावसो फस्थायगोन नोंथांमोना जोंनो इन्डास्ट्रि नांगौ हिसाबै दिनै प्रमोद बर'आ लाबोना होफैबाय नोंथांमोननि जायगायावहाय दा नोंथांमोननो नाङा बे प्रहलाद कास्टममोननि खोथा लानानै बे दावराव देख्रेबमोननि खोथा लानानै दिनै नोंथांमोना दावराव दावसि खालामदों अबजेक्सन खालामदों फस्थायगोन नोंथांमोना उनावहाय बेखौ माने सानना लाखा रायजो राजाफ्रा दिनै रायजो राजानि फिसा फिसौफ्रा दिनै साख्रि बाख्रि गैयैनि थाखायनो दिनै दिल्ली मुम्बाइ गुजरात हारियानायावहाय थांनानै मावरिया खावरिया नोङो बेबायदि इन्डास्ट्रियावहाय साख्रि मावनो गोनां जादों बे इन्डास्ट्रि फैयोबा मा लस दं दिनै प्रमोद बर'आ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बिनानै लाबोबाय नोङो माबा एग्रिमेन्टनि दारै नोंना जोंहा रेल कच फेक्टरि बेबो नोंथांमोननि माबायावहाय बासबारियावनो जागोन परबुरजेरावनो आरो थिग बेबायदिनो दा नोङो थार्माल प्रजेक्ट बेखौबो लाबोबाय बिसिबा गिदिर मोनसे प्रजेक्ट बाहायथ' नोंना 15-20 हाजार जन मानसिया डाइरेक्ट इनडाइरेक्ट साख्रि मोनगोन रायजोफोर अनेक रोखोमनि राहायै बाहाय माने मावनानै जानो हानायनि सुबिदा जागोन दा बेबायदि सुबिदाखौ नोंथांमोना बे माने हाग्रामानि माखासे दालालफोरनि माने थुज्लायनायाव अर सुनायावहाय बेबायदि हाबाफारि लानाया नोंथांमोना बिराद भुल जागोन रायजोफोर आङो नोंथांमोनखौ दिनै बुंहरो बिराद भुल जागोन पलिटिकेल भिक्टिम जानो थांगासिनो दं नोंथांमोना प्रमोद बर'आलाय माथो प्रमोद बर'आ दिनै नोंथांमोना जायगा होआथ' दस्रा जायगायाव लांगोन खिन्थु बे जोंना माबाखौ थार्मेल पावार प्रजेक्टआनो होन बा रेल कच फेक्टरियानो होन बे जिनिसखौ दस्रायाव लाङोब्ला दस्रा जायगायावहाय उन्नतिया बारा जाहैगोन डेभेलपमेन्टआ नोंथांमोननि जायगाया बे गोदो जेरखम गोदोसोना थानायमोन बेबायदिनो गोदोसोना थागोन सोरनि लस जागोन आंथ' दिनैनि थारिखआव बुङो रायजोफोर जोंनि जमदुराव लाबो प्रमोद बर' सार नोंथाङा बे रेल कच फेक्टरिखौबो आरो थार्मेल प्रजेक्ट माबाखौबो पावार प्रजेक्टखौबो जोंनि जमदुराव लाबो जोंनो नांगौ बेबायदि इन्डास्ट्रि बेबायदि माबाखौ डेभेलपमेन्टखौ प्रमोद बर' सार
आं नोंखौ खावलायहरबाय बिसोर जायगा होआ दे होआ दा माने दाबानाय जोंनि जायगायाव लाना फै जोंना जमदरनि बिपिएफनि प्रजेक्ट उइलियाम नार्जारी आङो दिनै बिथांखौबो बुंनो नागिरदों बिथाङा जोंनि जमदरनि बासिन्दा नङा बिथाङा क'क्राझारावसो थायो जोंनि जमदरनि सासे भटार नङा बिथाङा दा बिथाङा दिनै माने बिटिसिनि थाखाखौ जवा 17 बोसोरावहाय लुथि माने बिराद माने पाहार बानायदों हाग्रामानि अननायाव बिथाङा एकदबारे माने सासे बुंनो थाङोबा बिथाङा सासे बिटिसिनि सिखावसो सिखाव बिटिसिनि रायजो राजानि थाखा फैसाखौ सरकारनि थाखा फैसा माने मा रायजो राजानि थाखा फैसा दा बे थाखा फैसाखौ बिथाङा जवा 17 बोसोराव लुथिदों कौटि थाखा लुथिदों बुंगोन दिनैहाय खोथाया जाहैबाय बिथाङा जोंनि जमदरावहाय बे जवा 17 बोसोरानो होन दा नैबे जोंनो प्रमद बर' सरकारनि 5 बोसोरानो होन बे डिउरेसनावहाय बिथांनि जेबो मोनसेबो कन्ट्रिबिउसन गैया बे जोंनि जमदरावहाय दिनैसो बिथाङा सासे प्रजेक्ट बिपिएफनि कैंडिडेट हिसाबै दिनै रायजो राजानाव थांफ्लानानै माने खुलुमनाया माबायदि खुलुमो रायजोफोर एसे नायना लानो एकदबारे जोंना उइलियाम नार्जारी बिथाङा ओरैसो जालाय एकदबारे खुलुमनाय साइजखौ नायनानैनो आङो मिनिनो ओंखारो रायजोफोर माने खुलुमनाय साइजआनो माने सिखाव साइजनिसो बिटिसिनि थाखाखौ लुथि लाबोनानै दिनै दा नै दासो नैबे इलेक्शन खाथि नालाय मास मोननै मोनथामनि सिगां माने रायजो राजानाव थांनानै बा अबा माबा मठ मन्दिराव थांनानै सोरनोबा एसे एनै अनसुंथाइ हैफ्लादों गोदो एथ' गोबाव 17 बोसोराव मा खालामना थाया बिथाङालाय मानो अननो हायाखै सोरनोबा अनसुंथाइ होनो हायाखै मठ मन्दिर गिर्जायाव दिनै बिथाङा रानदों रायजोफोर गोसोआव ला उइलियाम नार्जारीया मालाबाबो जोंनि जमदरनिफ्राय देरहाना थाङा बेहा जेबो कन्ट्रिबिउसन गैया जोंनि जमदरावहाय आरो जाय दिनै बिथाङा थाखा फैसा गारगासिनो दं बे गासिबो जोंनि रायजो राजानि थाखाखा लानायखौ खम दाखालाम रायजोफोर लानायखौ खम दाखालाम खिन्थु भटआ बिथांनो होनानै लाब गैया खारन बिथाङा सासे बिटिसिनि सिखावसो 1 नाम्बार सिखाव हाग्रामा जेरै सिखाव थिग बेबायदिनो बेबो सासे सिखावसो जोंनो बिथाङा फैनानै 1500 नोङो भटनि माने लालसा देखायनो हागौ थाखानि 100 200 बा 500 हाजारनि जोंनाथ' सरकारा होगासिनो दंना रायजोफोर साधारन रायजोफोरनो जोंना माबाफोरनो आइजोफोरनो 1250 खलि नोङो बे अरुणोदय होननाया खम मोजां मोनसे स्किम नामा बोसोरावनो 15,000 थाखा मोनो रायजोफोर दा बेबायदि मोनना मा नांगौ आरो नोङो 5 बोसोराव बेसेबां जायो 75,000 जायो रायजोफोर बे अरुणोदय स्किमा सासे स्कुलाव ओंखाम संग्राया माने 15 मास मोनसे माने ओंखाम खुरनानै बा ओंखाम संनानैसो 1000 बेथन मोनो दा जोंना प्रमद बर' सारा बे अरुणोदयनि जाहै मासे हिनजावफोरनो माबा हरगासिनो दं 1250 करि हरगासिनो दं 1250 खौ 12 मासो इन्टु खालामबा 15,000 जायो आरो 15,000 खौ 5 बोसोरजों इन्टु खालामबा 75,000 थाखा जायो रायजोफोर दा दिनै 5 बोसोरा नोंथांमोना मोनलांगासिनो दं जायफोर मोनदों जायफोर मोनाखै बिथाङाबो मोनगोन बिथांमोना मोननो थांगासिनो दं अरुणोदयखौ दा बाथ्राया जाहैबाय सानना नायदो बे उइलियाम नार्जारीया नों 500,000 थाखा होगोन बेल खनसेल'सो होगोन भट मोननायनि भट नोंसोरखौ माने लालसा देखायनो थाखाय भटआ जाहाथे गावनो होयो जोंनाथ' प्रमद बर' बिथाङा लिगेलि नोंथांमोननि एकाउन्टआव सोहरगासिनो दङ गाबोन जुदि प्रमद बर'आ फैयाब्ला रायजोफोर सानना लादो नोंथांमोननि बे अरुणोदयाबो गैला माने बोसोरबायावहाय प्रमद बर' देरहायोबाथ' बे बोसोरबा आरो 75,000 मोनबावगोन नोंथांमोना आरो जेनोबाथ' मोननाय नङा बेनिखायनो भुल दाखालाम रायजोफोर आरो फैनाया जोंना प्रमद बर' सारानो सरकाराव फैबावगोन बिथाङा रिसिभ जागोन गेरेन्टि बियो लिरना ला फोथायाबा मा सरकारा फैयोब्ला बे गोदोनि दावराव दावसि दानलाय सुलाय जोगुमलायनाय गावथारलायनाय बेबायदि परिस्थितिया फैबावगोन रायजोफोर मिथिबाय
दा बेबायदि गोदोनि बे परिबेस गोसोआव दं दा बे गोदो माबादि न' सावलायनाय सावथालजों बांगालजों बर'जों दानथारलायनाय सुथारलायनाय गावथारलायनाय बिदा फंबाय बर'जों बुथारलायनाय बेसेबां जादोंमोन हाग्रामानि सासन दिनावहाय दा बेबायदि परिस्थिति नोंथांमोना जुदि हाग्रामाखौ लाबोनाय माने बे आगोलनि परिस्थितिया फैफिननाय रायजोफोर नोंथांमोना सानो नामा माने आरो बे परिस्थितिया आरो फैबावदों बेखौ मालाबाबो दालुबै रायजोफोर बे आगोलनि परिस्थितिया बेखौ बावनो नाजादो आरो गोदान सरकार जोंनि प्रमद बर' सरकारखौनो नोंथांमोना बजबना ला आरो सरकारजों थायोबा लाब दं सरकारनि बिरुद्ध जायोबा मा जागोन जोङो गोदो 17 बोसोर हाग्रामानि बिरुद्ध जाबोदों जायनि थाखाय जोङो जेबो मोनाखै जों भक्तभोगी जाबोदों दा नोंथांमोना दिनैनि थारिखआव जायफोरनाखि हाग्रामाजों दङ बिथांमोना माने भक्तभोगी हाग्रामाजों जाय जाय थागोन बेसोरो माने भक्तभोगी जागोन रायजोफोर हाग्रामाथ' सरकाराव फैखाया दा बेनिखायनो नोंथांमोना हाग्रामाजों थाना लाब गैया रायजोफोर जाय सरकार बिजों था बिजों सरकारजों थायोबा अनेक किसु सुजुग सुबिदा मोनो आरो सरकारनिफ्राय जों बेसेबांथो आसा खालामनो नों अरुणोदय मोनबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि नोङो 75,000 मोनबाय आरो मा नांबावगौ छात्रफ्राबो नोङो माबा मा होनो आलारि सोरां सरि मा स्किम होनोमोनलाय दा अनसाय बिथांखि अनसाय सोरां बिथांखि खालामो नामा आच्छा र' सोरां अनसाय बिथांखिब्रा हा सोरां अनसाय बिथांखि र' हा अनसाय बिथांखि मोनसे आलारि सोरां बिथांखि जोंना बिक्रम बाबु कास्तम बाबु आरो प्रहलाद बाबु मोना बिराद माने माबाखौ लानानै रन्जन दैमारी जोंना एक्स एनडिबि बस रन्जन दैमारीनि नाम लायै लायै बिथांमोना रायजो राजाखौ माने इमोशनेल ब्लेकमेल खालामो दा ओंखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायहरदों जे रायजो राजा नोंथांमोन बे बिपिएफनि माखासे दालालफोरनि बे ब्लेकमेल इमोशनेल ब्लेकमेल खालामनायाव नोंथांमोना गोजावनो नाङा मिथिबाय जोंना प्रमद बर' बिथाङा रन्जन दैमारीखौ बख'नो थाखाय बिराद सेस्था खालामगासिनो दं नाजागासिनो दं आरो दिनैनि नाजानायनि थाखायनो दिनै बिथाङा 20 दिननि थाखाय न'आवहाय फैनो मोनदों आरो माखासे जोंना एक्स एनडिबि दैदेनगिरि बिथांमोनाबो जेलनिफ्राय फैनो मोनदों बेखौ सोर मावदों बेखौ हाग्रामा मावदों नामा हाग्रामा थाखा हरदों नामा बेखौ जोंनि प्रमद बर' बिथाङासो नाजानानै बिथांमोनखौ बे सेन्ट्रेल जेलनिफ्राय माने बख'नानै दिनै गावबागाव डिस्ट्रिक्ट वाइज माने थाफैनायनि माने मोनसे सुजुग जिनिसखौ माने जोंना प्रमद बर' बिथाङासो बानायना होदों आरो आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों रायजोफोर बे जोंना दानि गोदान एक्स एनडिबि बिदा फंबायफोरनि आरो मोनसे गोदान पार्टी बावलायनो माबा एपिबि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड गोदान पार्टी माने दान मोननै मोनथामनि पार्टी गोरलै गथ' दा बिसोरथ' माने मा होनो गण' भित्तियानो गैया बिसोरहा बिसोरजों रायजो राजाफ्रा थानानैबो लाब गैया मा लाब दं माने स्वार्थबादि पार्टी बियो बिजेपिनि मोनसे बिटिनसो बिसोरजों थाना लाब गैया रायजोफोर बिसोरजों थानाय माने भक्तभोगी जानाय जों बयबो रायजो राजाफ्रा बे बिरुद्धियाव आं दहायनो बुंखादों बिरुद्धियाव थानाय माने भक्तभोगी जानाय दा दिनै बिसोरो बिरुद्धि दलनि मानसि बिसोरजों थानाय माने जों भक्तभोगी जानाय सरकारजों थायोबा जाबाय जों जिखुनु फिसा फिसौबाबो जोङो मोनसे नङा मोनसे माने सुजुग सुबिदाखौ जों मोनो बिरुद्धि जानानै लाब गैया रायजोफोर सरकारजों जों थानांगौ मोनबाबो मोनाबो सरकारजों थानांगौ थारमाने सरकारा जाहैबाय आखाइ गोलाव मानसिजोंसो थानांगौ रायजोफोर बिरुद्धि जानानै थाना लाब गैया